ओइ र' मा खेबदों आंखौ सिनायाखै? सिनायदोंब्रा, सिनायदों मानसि। मब्ला हर, मब्ला हर, मा मोना जाखो? फाग्ला, बिदि जायो। नै दाउखिया। गोजौनिफ्राय अर्डार डाइरेक्ट। गोजौनिफ्राय अर्डार होदों दाउखिया नै। जायखिजाया मिडिया फैग्रोगोन, मिडिया फैनायनि उनाव रायलायलायना हगारलायगोन आरोखि। रेन्जारजों रायलायहरदो। बुलाया आबौ, बुलायलायनांगौ दरखार गैया। बुलायब्लालाय बयबो हायो। नोंसोर हासुनानै नोंसोर लाबोग्रा। कहाँ पे है सर? ओ सर, हमें नर्सरी बोल रहा हूँ सर। हाँ, ड्यूटी पे। दा फ्राय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों। सिगांबो माखासे भिजिलफोर दङ, फाथायहरो लकेल मानसिफ्रा, बेखौ ग्राउन्ड रिपर्ट लानो हागोन। ओरैहाय माखासे 5 नाम्बार हरैजाय हाग्रा दादगारि हरैजों दाख्लैनिफ्राय बेजों सेस्था खालामनानै बख'दों बिसोरो। बेनि उनाव नै दिनैहाय बेबायदि जाथाया जानानै फैबाय, जानो नाङामोन। माखासे दा गोबां वाइल्ड लाइफखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे सार्भिस प्रभाइडार दाना होदों प्रटेक्ट खालामनो थाखाय। नाथाय बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थायोबा जोंबो दुखु मोनो आरो पलिटिकेलि हेम्पार फैयो। बेखौ जेन सेकेन्ड टाइम मावालासिनो थायोबा मोजां। आरो बेनि अनगायै गाबोन बिनि एनकाउरि स्टाम्प माखासे माबाफोरखौ लानो थाखाय जों माखासे रेन्ज अफिसारजों सावरायगोन आरो डिएफअ'जों आं माबा हरदों, मिथिजोब्बाय बिसोरबो, गुवाहाटियाव दङ सारा। दा माखासे रेन्ज अफिसारजोंबो रायलायदों। एक्सुवेलि बियो रेन्ज अफिसारफोरनि रेसपनसिबिलिटि, डिपार्टमेन्टनि रेसपनसिबिलिटि। उइदाउट कनसार्न जुदि बेबायदि खामानि मावनायाव सोरनि मा दं, बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय जोंबो लिरगोन। गाबोन मोनसे मेम'रेन्डाम होगोन डिसिनो आरो नांगौ जायोबा जों चिफ मिनिस्टारनो लिरगोन आरो हब मोनसे स्टेटआव थायो, जों बेनो लिरहरगोन। जोङो जोंनि अरन एनजिअनिफ्राय जोङो गाबोन जों बे खामानिखौ मावनाय जागोन आरोखि। बार बार जेन जानो नाङा, जाखिनि जाबाय जोङो हाग्राखौबो नांगौ। दा बिनि कनजारभेसन खालामनो थाखाय जोङो माखासे जोंहा अरन एनजिअआ जोङो दाख्लै थांनायावबो वाइल्ड लाइफ डे जोङो प्रग्रामखौ लादों। दा बेबायदिनो जों जाखिनि दङ, जोङो माखासे हाग्राखौ निस्सय नांथारगौ। बिथांमोनाबो सार्भिस प्रभाइडार हिसाबै खालामनायखौ बेयाव प्रटेक्ट खालामनो थाखाय बेयाव समर्थन होनांगौ, आं बेखौ खावलायो आरो जोंनिफ्राय। नाथाय जोङो नुनो मोनबाय थायो, मालाबा मालाबा बिदिनो बबेबा मासनि गेजेराव बिदिनो दंफां हमनानै जब्द खालामबाय थायो फरेस्ट अफिसनिफ्राय। ओमफ्रायहाय मालाबा सरकाराबो बिदिनो दायथ' लायो। अब्लाबो बिदि मानसिफ्रा माने दंफां दाननाय ओमफ्राय बिदि दंफां बोनायखौ दासिमबो नागारनो हायाखै। बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? एक्सुवेलि जोंनियाव माखासे गोबां दा रिपर्ट, ग्राउन्ड रिपर्ट मथे कमप्लिटलि दंफांखौ दाननानै लायो, सार्भिस प्रभाइडारनि थांफायो, डिपार्टमेन्टनि थांफायो होननानै जों खोनानो मोन्दों। आरो हसाके नंगौबो, रेन्ज अफिसार आं कनसार्न खालामदों, नंगौबो, आंनि नलेजाव गैया बे खोथाखौ होनदों आरोखि खालामदों। एक्सुवेलि बिसोरो नलेजाव थानांगौ, डिपार्टमेन्ट थानांगौ, स्टाफ थानांगौ। डिपार्टमेन्टेलि मा कागज पत्र, मा रेकर्ड दं, बेखौ लायनायाव माबायदि कागज पत्र दं, बिसोरनि फरमेलिटि मोनसे खालामनानै माखासे उइनफलफोरनि खामानिखौ मावनाय बेफोर मावो। खिन्थु दा जों नुनो मोनो जे कमप्लिटलि ग्रिन। दा दिनैहाय जोंनि बड'लेण्डआव जोङो जिखिनि बे हाग्राया दंबावो, 325 square kilometre, जोङो माखासे माबा खालामनानै नायबाय, दा गोबांथार जोंनो जिब जुनार एभेलेबेल बाव स्पिसिसफ्रा। दा बेवहाय जोङो मोनसे सोलायनाय बा एंगेज खालामनो थाखाय, मोजां इनभारमेन्ट लाबोनो थाखाय बा टुरिस्टफोर लाबोनो थाखाय बे जेखिनि दं बेखौ जोङो होबथानो थाखाय प्रिपेरेसन लाबाय थानानै आरो खामानिखौ मावबाय थादोंमोन। दा बिनि गेजेराव बेबायदि जाफ्लायबाय थायोबा निस्सय जोङो जोंबो अरन एनजिअनिफ्राय जोङो इनिसियेटिभखौ लागोन। गाबोन जों डिसिनो मेम'रेन्डामखौ होनाय जागोन बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय। दा डिपार्टमेन्टआ कमप्लिटलि नलेजआ जुदि गैयाबा जों गाबोन डिसिनो होगोन आरो डिसिया जुदि इनिसियेटिभ लायाबा जोङो डिपार्टमेन्टेलि सिस्टेमजों जों होगोन हेड अफ the department बिटिसिनो। आरो बेवबो जुदि जायाबा जों हबनो स्टेटआव पाঠাयनाय जागोन। दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रिं एलेका बे साइडआव थानाय जे एनडिअ ग्रुप, एनडिअ ना मा होनो, बे फेरेंगा सारनि दोननाय, बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों। खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे। हाइकामान्डनि मानसिफोरजों आं एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन, बिथांमोना होनो हायाखै। थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन, बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों। लोगो मोनहैनानै आं सोंदों, बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हाहोनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो। बेबायदि आं अनेकबार NGO नि मानसियानो एनजिअनि मानसिफ्रा औ बेबायदि दा नोंथांनि खोनानाय बायदिब्ला बे बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेनिफ्राय जाबाय थादोंमोन जेरै? आं खोनानायावथ' आङो ओरैनो खनथाम खनब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन, खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि। ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै जों आंबो सासे दङ जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव, आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन, बिसोर बिथांमोनाबो दा बाइट होगोन। सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्रा हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन, खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों, बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बेथ' बिराद दुखुनांथाव। जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ। नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन, जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा, आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय। नोंथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हादों, बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हाखो नोंथांमोना? ओरैनोथ' आटखानमोन ट्रेक्टरा, खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै, खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ, नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन। बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों, बेबायदिनो गाज्रि गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नारसि बेफोरबायदि खालामदों, बेफोरखौ जोङो होनाय जागोन। बिथांमोनखौ सिनायो नामा सोर सोर? सिनायो औ, बिथांमोना जाहैबाय दाउखि, दालां बोराय, आलु, दामफ्ला, निहिमिया बिथांमोननि नामा। फरेस्ट नामा बिथांमोना? एनजिअ औ, एनजिअ फरेस्टनि औ। बे जिथु दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोनदोंमोन। औ। नाथाय दा गैला ट्रेक्टरा, बहा लांखो? बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन, नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला दानस'लि बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय। दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरखारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो नोंथांमोनखौ? आङो बेखौनो आं खावलायनो सानो, जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो, जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दामावथों, जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो, जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा। थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरखारनिफ्राय। मा मा दंफां दं दिनै? बेयावहाय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा हिसाबै आंबो बारा मिथिया, बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों। आन्दाज बेसेबांसोनि मुल्यनि जानाय? ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बेयो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन। गासै? गासै औ। जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोनदों माबा हाब्रु फुनलाबायनाय, बे मानि थाखाय? थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय, बेनि थाखायनो बिथांमोना मा खालामो, हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों। बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार थेबार? बिथांमोना लेबार सोयो, लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों। लेबारफ्रा खोन्थाखादों? औ, लेबारफ्रा खोन्थाखानायखा। नोंथांनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ, जेनेबा लकेलनि? बिसोरो बायजोनि? लकेलनिनो बिसोरो, एनजिअफ्राथ' ओइ सान्थिपुर एलेखा, खंग्रिं एलेखा बेखिनिनिनो बेखिनि। जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना मोना न'फारसे दावखोदों, अब्ला बै नाखिदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाइन लाबोगासिनो दङमोन। दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो, आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन। ओमफ्राय बिथांमोना नाज्रेद नुज्रेद खालामनानै माने मानसिखौ बोखेला बोखेलि खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों। ओमफ्राय दा जे बेनि खोथाया बेनोल', माने जोंनि अदालगुरि, खुसुं दैसा, साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ, माने दंफां सिखाव होननानै। दा नोंथांमोना नुनो मोनदों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया। गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय, सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो, मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर, खिन्थु दा टटेलि बन्द'। ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ, माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय, दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो हो, बिसोरो हन्दा सोयो, पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय। जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय, ट्रेक्टर 6था 7थानि जाबाय, होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै। माने नुहैनाय बायदि खालामबाय। दंफाङा नै गोबाङै दङ, ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय, लड जायोब्ला बिसोरो गावसोर फानो। आं बै समाव ECF सार, आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन, नोंथांमोना सोङोब्ला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों, माने बिदि बिदि बोरै जाखो सार, जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा? जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै, खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो। मा प्रुफ दङ, मा अर्डार दं बिसोरनावहाय? हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो, खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया, NGOआ मानो हाना लायो? नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो आङो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय, ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै कन्टेक्टखौ रेकर्डनाखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय, सिगांनिफ्राय आं मदद होबोदों, नांलाया दे रेकर्डखौ। लगे लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिनदों, हगार होआखिसै आरोखि आङो। नङाब्ला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय। ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय। जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय, नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि। बेबायदिनो दिनैल' नङा, गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों। आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन, माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों। ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमास मावब्ला थिखो होदों होनदोंमोन, खिन्थु दा बे खामानि सोलियाखै। दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो, रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले, NGOनि दादागिरियासो सोलिसै। जों खोथा फंसे होनो फंबाय, बिसोरो गाबोननो EM खोन्थानानै नोंखौ गाबोननो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो। दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै, लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै, खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय, गाबोननो नोंसोर नारहैफिनदो होनना थिनहरबाय हो, बे मोनसे इनकाम। ओमफ्राय बिसोरो बाथाम हमो मोनो, गाबोननो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय। बेखौबो आं लगे लगे खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ। जाय मानसिया बाइकजों सिगां सिगां मोखां खाथेना सालायदों, बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों, नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिन्थाहरबाय। होमब्ला बिदि एफाग्राब पावार दङब्ला मा अर्डारै माबोरै फाननो हाखो? रेन्जारनाव सोंहरनोब्ला, फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो, अर्डार बिसोरनाव बिदो, मा अर्डारै बिसोर फाननो हादों? दा रेन्जाराबो बिसोरनि थाखाय, बिसोरनि उफुद्रुद, बिसोरनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों। दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया। मानो होनोब्ला बिसोर लायो, गारख्लायखांब्लासो खबर मोनो। मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन, बेखौ फानगोन। बिसोरो बिदि फानै फानै फानबाय थायो। आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव, मैखुन खानो थांबाय हाग्रायाव, माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय। ओमफ्राय बेखौबो लाबोबाय। ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं थिनहरदोंमोन डाइरेक्ट ओरैहाय बेंथलाव थाग्रा NGOफोरनो खिन्थाहैदों। नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि। बे NGOफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों, आरो बिसोरो अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथिजोबो। आरो गोबोराव थाग्रा NGOफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि। दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों, ओमफ्रायसो जों मिथिदों। नङाब्ला जों बेंथलाव दङमोन, बोरै 6था 7था हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय बिदि आरोखि। बेखौ सलुसन खालामनो थाखाय नोंथाङा सरखारखौ माबायदि इनिसियेटिभ लाजानो? आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय, जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथि, हाग्रा रैखाथिनि थाखाय जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन। दालालिनि थाखाय नङा, थाखा आरजिनायनि थाखाय नङा, नंगौना नङा? दा दंफाङाखौ जेन'बा पाब्लिकआ फाननो मोना, NGOसो फाननो मोनाबा बोरै जालायखो बियो? दा जों बिराद खस्थ'। अदालगुरिया नों साथारि गुरसे हाहैनांगौब्ला होसो जायोब्ला, बा NGOआ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला, गलायखि गलाय ट्रेक्टरखि ट्रेक्टर लाबोनानै फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन। खिन्थु दा सार, आं सारखौ खावलायदों, फेरेंगा सारखौहाय, सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन। बिदिब्ला माने NGOआ मावबाय दस्रा, ओमफ्राय बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि। गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा, जेन'बा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै? खिन्थु बिसोरो बदमास मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। बेखौ सारा स्ट्रिक्टयै दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगोन, नङाब्ला बेबायदिनो थांबाय थागोन आरोखि। ओमफ्राय जोङो बेयाव दं माखासे दंफांफोरखौ नुनो मोनदों हाब्रु फुनलाबायनाय, बे मानि थाखाय फुनो बेखौ? बिसोरो बिराद गोरों, माने जेब्ला बिसोरो गोदान हास'नायनि गोदान रङा दङ, बेखौ हाब्रु फुनफैबाय। दा हाब्रु गैया, बिसोर अलरेडि जारखिनाव दै लांफाखायो, बेखौ लुबाय लगायबाय, बिसोरो बेखौ लिरलाबायना लाबोयो आरोखि, जाहाथे फुराना सोदां हानाया साननाय बायदि आरोखि। जेनेबा दंफां खाथिखावफोर दोननाय। दा नोंथांमोनाबो खबर ला। अदालगुरि खुसुं दैसायाव जाथिफोर दंब्ला खबर ला। सोर फाग्ला गलाय मावबाय थाखो? सोर गारि होनानै बे एफा गाज्रि बोथोराव सोर गावनि मैसो गारिखौ दान होना गारि होनाय? रावबो दंफां मावाखै, रावबो हाहैयाखै। होमब्लाबो ट्रेक्टरखि ट्रेक्टर सानफ्रोमबो बोरै गलाय बख'बाय थाखो?